दिनैनि बे 1 जानुवारिनि मोनाबिलि समाव मोनसे प्रग्राम लानाय जादों रिलाइभ निउज 24 चेनेलनि नखरनि जानानै गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों जेसेबांखिनि जोंनि बे प्रग्रामनि नब्लाङाव जिरायनानै थानाय आलासिफोर म्यूजिशियन भाई लोग थैंक यू यहाँ पे आने के लिए साउंड ऑपरेटर थैंक यू यहाँ पे आने के लिए और कंप्यूटर ऑपरेटर वो तो हमारी रिलाइव न्यूज 24 चैनल का काम करने वाले हैं सभी को गासैखौबो गोदान बोसोरनि थाखाय बिथांमोनखौबो गोजोननाय बावहरबाय आरो बरायनाय थाबाय दिनै बे बोसोराव सोरबा गोबां मोजां सिमां नुदों जानांगौ जाय थांखिखौ थांनाय 2020 मायथाइयाव जाफुंसार होनोबो हायाखै देग्लाय बिथांमोनहा 2021 मायथाइयाव जाफुंसार होनो हाथों आं बेखौ गोसो गोरबोजों मुस्रि प्रकाश नार्जारिया बिथांमोननि थाखाय इसोरनियाव आशीर्वाद बिनानै होनाय थाबाय 2020 मायथाइयाव जिखिनि दावराव दावसि नोंथांमोना खालामलायदोंमोन रायजो राजाफोरनि गेजेराव नखरसे गेजेराव नुसुंसे बिथांमोनहा नांलायनाय खमलायनाय थायो बिथांमोनाबो बैफोर जाथायखौ बावगारलायनानै जाहाथे नैबे 2021 मायथाइखौ मोजाङै रंजालाङो आरो संसारखौ जालाङो बेखौ आं गोसो गोरबोजों रिलाइभ निउज 24 चेनेलनि नखरनिफ्राय जानानै बिथांमोननियावहाय आरज बिनाय थाबाय 2020 मायथाइया सोरनिबा थाखाय गोबां खैफोद गोनां जानो हागौ आरो सोरनिबा थाखाय गोबां मुलाम्फाबो जानो हागौ आरो 2020 मायथाइयावहाय गोबां गेदेर जोंहा खैफोद जानानै थांबाय बेनो कर'ना भाइरास आरो गोबां सुबुंफ्रा बेवहाय जिउखौबो फोजोबनो गोनां जाबाय बे खोथाखौ जों सावरायलांबाय थागोन माखासे जोंहा बेवहाय मोनाबिलि नैबे समनि लाइभआव थानानै रिलाइभ निउज 24 चेनेलनि फेसबुक पेज आरो इउट्युब चेनेलखौ जायफोर नायदों बिथां रायजो राजामोनखौ गोसो गोरबोजों 2021 मायथाइ गोदान बोसोरखौ हामलायनायजों लोगोसे गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोना लाइभखौ नायलांबाय थाबानो जाबाय मानो होनबा बेवहाय गोबां मोजां सिंगार लोगोसे फावखुंग्रि बिथांमोनखौ बरायना लाबोदों बेखौ सामलायलांनो थाखाय जोंनि रिलाइभ निउज चेनेलनिफ्रायनो जोंहा एंकर सायख'जानाय दंखायो बिथांखौ जोङो नैबे जोंनि फैसालिसिम लेंहरनाय जाबाय बिथाङा बेयाव फैयो फरायना करिश्मा बर' बिथांनि मुङा जोंनि रिलाइभ निउज 24 चेनेलावनो मावखायो बिथाङाबो खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि गोदान बोसोर हामलायनाय हाबाफारियाव आङो रिलाइभ निउज 24 नि नखरनि जानानै गासैबो नायगिरिनिसिम आंनिफ्राय गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो बेयाव थानाय जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासिफोर आरो मिउजिशियान टेकनिशियान गासैनिसिमबो आंनि मोजां हामलायनायखौ जासिहरबाय रिलाइभ निउज 24 পৰিয়ালৰ ফালৰ পৰা সকলো দৰ্শকলৈ মই নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জনালো दानिया जोङो दिनैनि हाबाफारियाव आंखौ हेफाजाब होलांनो सासे आलासिखौ लिंनानै लाबोदों बिथाङानो जाबाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जोबोर मुंदांखा मेकआप आर्टिस्ट कस्टिउम डिजाइनार करियोग्राफार एक्टर बिथां मानब लाभलि ब्रह्मखौ जोङो जोंनि बेसिम फैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय गोजोननाय थाबाय थैंक यू दायो गिबियावनो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै रिलाइभ निउज 24 रंजालि टिभिनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय दायो जोङो नैबे गोदान बोसोरजों लोगोसे माखासे रंजानाय बाजानाय हाबाफारि लादों बे रंजानाय बाजानायाव माखासे मेथाइ खनगिरि माखासे दामगिरि आलासिफोर बिथांमोन सफैनानै दङ दा लोगोसे जोङो बिसोरजों लोगोसे माखासे आलासि बिथांमोन दंबावो दा बिथांमोनखौ जोङो सिनायथि लानो थाखाय आवगायनाय जाबाय दानिया जोङो सिनायथि होनो नागिरदों जोंनि
रिलाइभ निउस 24 नि आरो फैनो गोनां रंजालि टिभिनि बिगुमा मिस्टार बिश्वजित मुसाहारि सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायगोन आरो लोगोसेनो बिथाङा जोंनि रिलाइभ निउस 24 नि न'खरनि जानानै गासै नायगिरि नोंथांमोननिसिम मोजां हामलायनायखौ बावहरगोन। So जोङो रिलाइभ निउस 24 चेनेल आरो लोगोसे रिलाइभा मिडिया एन्ड इन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि बिगुमा रंजालि टिभि फैनो गोनां जोंहा सेटेलाइट चेनेलनि बिगुमा जोंहा मिस्टार बिश्वजित मुसाहारि सारखौ जों बरायगोन। स' जा बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। बिथांखौ बरायगोन जोंहा प्रिया बसुमतारी बिथाङा जोंनि रिलाइभ निउस चेनेल 24 चेनेलावनो खामानि मावखायो। थेंक इउ सार। गोजोननाय थाबाय। जों बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनै बे बोसोरनि 2021 मायथाइनि सेथि माने जानुवारिनि 1 खालार दा बे सेथि खालारखौ जों बरायनो थाखाय थांखि लानानै बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानव प्रकाश नार्जारी नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे थांखिखौ जाफुंसार होनायाव बाहागो लाफैनाय थरायना करिश्मा बर' बिथांनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो मानगोनां मानब लाभलि ब्रह्म बिथांनिसिम गोजोननाय थाबाय। दा आङो दिनैनि बे हाबाफारिखौ गोबांथार थांखि लानानै जोङो दावगालांनो थाखाय गोनांथार थांखि बायदियै फिसायैब्लाबो जोङो खुंबाय। बेनिखायनो गिबियावनो आङो जोंनि बे फेसबुक पेज लाइभआव नायगिरि बिथांफोरनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोननाय हामलायथि बावहरनाय थाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय दामगिरि खनगिरि आरो हेफाजाबगिरि मावथि फारिया नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायथि बावहरनाय थाबाय। दा आङो जोंनि दिनैनि बे रंजालि टिभि आरो रिलाइभ निउस 24 खुलिनायनि गुबै थांखिखौ इयुननि समफोराव नोंथांमोननि गेजेराव मोनसे सेटेलाइट महरै नुजाथिफैनो हानायनि थांखियै खुलिनाय जादों आरो बे सेटेलाइट महरै जोङो जोंनि समाजनि गेजेराव बर' रावै आरो लोगोसेयावनो गुबुन रावै रायजो राजानि सुबिदा बायदियै जोंनि थांखिनि गेजेरजों जोङो दावबायलांनो थाखाय गिदिरथार बिबानखौ रुजुननो थाखाय आखायाव लादों आरो बे बिबानखौ थांनाय 2018 आरो 2019 आरो 2020 मायथाइनि गेजेराव 3 बोसोरनि गेजेराव जों नाजानानै दिनै जों नैबे नुथायसिम सफैनो हादों। गोजोनथाव खौराङानो जाहैबाय बावैसो 2 आरो 3 दाननि गेजेरावनो जोङो मोनसे आबुं सेटेलाइट महरै मोनसे बर' रावनि राव हारिमु गासैखौबो दिन्थिफुंनो हानायनि मोनसे सेटेलाइट महरै रंजालि टिभिखौ जोङो लाबोगासिनो दङ आरो बिनि आवगैनो जोङो रिलाइभ निउस 24 खौ जोङो जागायग्रोगोन। दा बे जागायनायाव बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे आसाम हादरसानि गासैबो सुबुं माहारिफोरनि हेफाजाब लानानै जोंनि थांखिखौ जों जाफुंसारनो थाखाय जोङो थांखि लादों। दा आङो गोबांथार खोथाखौ आं बुंनो लुबैयासै मानो होनना बुङोबा जोङो मावनो गोनां जोंहा हाबाफारि दङ गोबांथार मावनो। बेनिखायनो गोदान बोसोरनि गोदान मिजिंखौ लानानै नोंथांफोरनि गेजेराव जों बावैसोनि गेजेराव गोबांथार प्रग्राम लानानै जों नुजाथिफैगोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोंजों लोगोसे नाराद नाथाद नाजाफानाय जों बिथांमोनखौ लानानै आङो दिनैनि बे लाइभआव फैनाय जादों आरो बे लाइभनि गेजेरजों जोंनि नायगिरि सुबुं नोंथांमोननिसिम गेजेराव जोङो खनगिरि बिथांमोनखौ जोङो दिनैनि बे लाइभनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिखौ जोङो आखायाव लानाय जादों। दा आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोनखौ दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होलांनो थाखाय
गुरैयै खावलायनायजों लोगोसे आं बेखिनियावनो आं बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ सार Thank you, गोजोननाय sir. थाबाय नोंथांनि माखासे बिबुंथिनि थाखाय आखाइ खबनानै हो प्लिज स' दायो जोंहा मिस्टार बिश्वजित मोसाहारि बिथाङा गावनि स्पिचखौ गावनि बिबुंथिखौ बुंनानै गालांबाय बिथांनि थांखि आरो फैगोन जोंहा रिलाइभ निउस 24 चेनेलनि आरो लोगोसे रंजालि टिभिनि माखासे सिमांफोर दा बेखौ जागायलांनो बा बे प्रग्रामखौ सामलायलांनो थाखाय जोंहा फरायना करिश्मा बर'खौ जोंहा एंकर हिसाबै दोन्दोंमोन आरो बिथाङा लोगोसे बेजों सापर्ट खालामनो थाखाय जोंहा मिस्टार मानब लाभलि ब्रह्म बर'निनो बिथाङा फावखुंगुर लोगोसे कस्टिउम डिजाइनार आरो मेकआप आर्टिस्ट होननानै बुंदों स' बिथांखौबो गोसो गोरबोजों जोंनि बे प्रग्रामाव बरनाय थाबाय आरो नोंथाङा बेबायदिनो खामानि मावनानै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ माखासे इन्सपायार खालामलांगोन थुलुंगा खालामलांगोन आरो बेबायदिबो खालामनो हायो सेंग्रा मानसियाबो नङा होमबा बे मोनसे थुलुंगा स' बेबायदि खालामलांबाय थानो हागोन स' आङो करिश्मा बर' आरो लोगोसे जोंहा मानब लाभलि ब्रह्म बिथांमोनखौ सामलायलांनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ Welcome. गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो दानिया दङ जोंहा आरोबाव गोबां आलासिफोरखौ सिनायथि होनो गिबियावनो जोङो मिउजिशियानफोरखौ सिनायथि होगोन मानोना जोंहा दसे समनि उनावनो जोङो जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मेथाइ रोजाबगिरिफोरखौ बेसिम लाबोगोन आरो नोंथांमोननो मेथाइ रोजाबनानै खोनासंहोगोन बेनि थाखायनो जोङो गिबियावनो मिउजिशियानफोरखौ जोङो सिनायथि होग्रोनानै लानोसै दा गिबियावनो जोंहा सेथियाव सिनायथि होनो आखायाव लादों নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী অনুপজ্যোতি দাস মই প্ৰথমতে ৰিলাইভ নিউজ 24 সমূহ দৰ্শকক আমাৰ সকলোৰে ফালৰ পৰা আমাৰ যি ইংৰাজী নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা আমি এই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে ৰিলাইভ নিউজ 24 যাতে আগলৈ আগুৱাই যাওক তাকে কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ মই অভয়পুৰীৰ পৰা আহিছোঁ আজি মই ইয়াতে ঢোলক আৰু পাৰকাচন সংগত কৰিম थेंक इउ दानिया जोङो नैथियाव आवगायनो सानदों बिथाङा गावनि सिनायथिखौबो होसिगोन হয় মই জয়ন্ত দাস আৰু ৰিলাইভ নিউজ 24 চেনেলটোলৈ শুভেচ্ছা থাকিল নৱবৰ্ষৰ আৰু মই পেট বাদকত আছোঁ এই আৰু মই অভয় পৰীক্ষৰ মোৰ थेंक इउ दानिया जोङो थामथियाव आवगायदों बिथां মোৰ নাম বাণজিৎ ৰায় মই কিবৰ্ড বজাম এতিয়া আৰু ধন্যবাদ थेंक इउ दानिया जोङो ब्रैथियाव आगान सुरलांगोन मिस्टार জয় ৰায় মই লিড গীটাৰ বজাম আজি এই অনুষ্ঠানত আৰু ৰিলিফ নিউজ 24 সমূহ পৰিয়ালবৰ্গলৈ নতুন বৰ্ষৰ শুভেচ্ছা জনালোঁ गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो जों आरो दा बाथियाव आवगायदों मिस्टार হয় মোৰ নাম শ্ৰী অমিয় কুমাৰ বৈষ্ণৱ মই বেছ গীটাৰ প্লে কৰিছোঁ আজি মই বঙাইগাঁৱৰে হয় থেংক ইউ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दायो जोङो बिथां दामगिरि बिथांमोननिसिम सिनायथिखौ लाग्रोबाय दायो जोङो मेथाइ खनगिरि बिथांमोननिसिम आवगायलांदिनि दायो बेखौ सालायलांनो थाखाय आं करिश्मा बिथांनिसिम हगार हरनाय थाबाय गोजोननाय थाबाय मिउजिशियान बिथांमोना गावसोरनि सिनायथिजों लोगोसे जोंनि रिलाइभ निउज 24 नि गासै नायगिरि नोंथांमोननिसिमबो मोजां हामलायनायखौ बावहरदों दानिया दङ जोंहा मेथाइ रोजाबगिरिफोरखौ सिनायथि होनाय गिबियावनो जोङो बेसिम हांख्रायनानै लाबोनो नागिरदों बर'नि सासे जोबोर जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि जायखौ बिथांमोना दायो जोबोर मोजां मेथाइ रोजाबगिरि होननानै सिनायो बिथाङा क'क्राझारनिफ्राय बेयाव सफैनो हादों बिथांनि मुङानो जाबाय थाजिम नार्जारी बिथांखौ जों बिसिम फैनो थाखाय गुरैयै हांख्रायहरबाय आरो लोगोसेनो जोंनि रिलाइभ निउज 24 नि न'खरनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय दानिया जोङो जोंनि नैबे फैसालिसिम बिथां थाजिम बसुमतारीखौ थाजिम नार्जारीखौ बरायबाय आरो जोंनि रिलाइभ निउज 24 नि न'खरनि एंकर प्रिया बसुमतारीया बिथांखौ बरायबाय हेल' खुलुमबाय गिबियावनो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे रिलाइभ निउज चेनेल रंजालि टिभियाव नायगिरि बिथांफोरखौबो
अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। गोजोननाय थाबाय थाजिम नार्जारि नोंथांनिसिम। दिनै जोङो नोंथांनाव गोदान बोसोरनि थाखाय रायजोफोरनिसिम माबाफोर गोदान मेथाइफोर सुजुदों नामा बेखौ मोनथिनो लुबैदों आरो जोंनि रिलाइभ निउज 24 नि गासै नायगिरि रायजो राजाफोरनिसिम नोंथांखौ बुंथिना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। सुजुनाया दङ गोदानानो, ओमफ्राय सुजुखांबाय आरो दा बेखौ जोङो एलबाम शुट खालामगोन आरो बेनि कनसेप्टआनो जाहैदों जेनेबा बर' गामियारि आरो माने आंनि कनसेप्टआ बेनोखि बर' गामियाव जेन'बा सासे समायना सिख्लाया फैदों, बेखौ आङो दाउ मैनाजों रुजुदों। बेनो आरो कनसेप्टआ। बे मेथाइखौ नोंथाङानो सुजुदों? औ, बेखौ आंनो सुजुदों। बेखौ माबे प्रडाक्शननिफ्राय नुनो मोनगोन बे मिउजिक भिडिअखौ? बेखौथ' आङो एसबि आवनो हगारनाय जागोन, एसबि चेनेलाव। औ, नोंथांमोनाथ' होमबा मोनथिबाय जानांगौ एसबिसि नि प्रडाक्शना जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियावनो सिनायजाखानाय। बिथांनि अनारा आं मोनथिनाय बायदियावब्ला सोरां बसुमतारी। नोंथांमोना सोरां बसुमतारीनि इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन। बेखौ थाबैनो नुगोन होननानै जोंबो आसा खालामबाय। दायो आं नोंथांनिसिम मोनसे सोंथि सोंनो सानदों। दा नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव गिबि मा मायथाइनिफ्राय ओंखारजेनोमोन बेखौ मिथिजेननो लुबैदों। आङो एक्सुवेलि फार्स्टआवहाय आङो गान खननायावहाय एंगेज नङामोन। आङो गुबुनाव दंमोन, फर एग्जाम्पल लाइक दामोसोमोन आङो। बिनिफ्राय उनावहाय आंहा इन्टारेस्टेड दंखायोमोन आरो खननायाव। स' आङो 2020 निफ्राय जेब्लानिफ्राय कर'ना भाइरासआ ओंखारदों अब्ला बेहाय आङो ओरैनो आइडलै जिरायना दंमोन। स' आं बेनि गेबावहाय आङो प्रेक्टिस खालामदों आरो आं बेनिफ्राय आंनि खननायखौ जागायजेनदों आरो गिबिनिफ्राय बे 2021 निफ्राय आङो साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनायखौ आङो प्रेक्टिस खालामबाय थागोन आरो। आसा खालामो नोंथांनि साननाया जाफुंलांगोन आरो खोनानो मोनदों नोंथांनि बे मेथाइआ मिउजिक भिडिअ ओंखारनाय मेथाइफोरा बिराद फेमास जादों। दा नोंथाङा राजाफोरजोंनो अनसायजादों नोंथांनि मिउजिक भिडिअआ। जोंबो नोंथांनि मिउजिक भिडिअखौ नायदोंमोन आरो जोङो फैबाय थानाय नोंथाङा बुंनाय गोदान मिउजिक भिडिअनि शुट जानो गोनांखौ एसे जोंनि रायजो राजाफोरनो ससेयैब्लाबो रोजाबनो थाखाय आं खावलायबाय। दे रोजाब जागोन। दे रेडि हेलो जी मेजर नय एटु बेलेग आं ओरैनो रोजाबनोल' मोनसे ससे। जों लागोनिलाय बर' गामि सेरसे, बबे जाहानिलाय दाउ मैना फैदों गामि गेजेर गेजेर। रुमबां रुमबां नोंनि खानाया, सोमोनांथाव नोंनि हायनाया। आय' नों समायना सिखोला, फैलायबाय नों मिनि बाला। साबायखर थाबाय जोंनि नायगिरिफोरनिसिम नोंथाङा रोजाबना होनायनि थाखाय। दायो जोङो नोंथांनिफ्राय आरो मोनथिनो लुगैबावदों नोंथाङा जोंनि बर'नि सोर सिंगारखौ मोजां मोनो आरो बेखौ फल' खालामो? आंथ' दा आब' सुलेखाखौ बांसिन फल' खालामो आरो बिनि खननायखौ आं जोबोद मोजां मोनो। गोजोननाय थाबाय। थेंक इउ। दायो नोंथाङा जोंनि बे बर' सावथुन मुलुगाव दोंबैसे मेथाइ रोजाबखांखो नोंथाङा फोरमायनो हागोन ना? आङो दा प्रेजेन्टलि 4 दोंब्रै जाबाय गासै। गासिखौबो एसबि आवनो हगारदों। बे मेथाइफोरखौ नोंथांमोना खिन्थानो हागोन नोंथाङा? आं फार्स्टआवहाय बालें सिख्लामोन आंनि गिबि मेथाइआ बालें सिख्ला। आरो आंनि सेकेन्ड नैथिया जाहैबाय मेकआप लगायबाबो आरो बाहायथ' नोंनो दंमोन। गोजोननाय थाबाय। ओमफ्राय थारावहाय आंहा दङ मिनिस्लु मिनिलायनानै होननाय, बेखौ सोराङानो गादों। आरो फरावहाय गावदां अखाफोर होनदों, गावदां अखाफोर बायदि होननाय, बेबो एसबि आवनो। गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोङो मोनथिबावनो लुबैदों नोंथाङा नोंथांनि रोजाबनाय मेथाइफोराव नों माबे दोंसे मेथाइखौ बांसिन मोजां मोनदोंमोन? आंथ' दासिम दोंब्रैयावहाय आङो मिनिस्लु मिनिलायनाय होननायखौनो साबसिन मोनो आरो बयनिफ्रायबो खोनादों आरो बयबो बेखौ मोजां मोनदों होननानै आरो आं बिराद गोजोनदों आरो।
दा नोंथांखौ बे मेथाइखौ जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम रोजाबनानै दिन्थिनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। Okay. Only chords, A major. Minislu mini lainanai Akayaw kitililanani Oरै नङा हरै नायथिंनाय दुब्लियाव नोंनि ओंखाम हैनाय फास खोदाना लिसो बियो आलिया दाबो गोरलैसो फास खोदाना लिसो बियो आलिया दाबो गुरैसो नायहै थाबायलां मोजाङै थाबायलां बोरैबा गालिनगोनबो गाहेना गोग्लैगोनबो। Thank you. गोजोननाय थाबाय। नोंथांखौ जोङो आरोबाव जोंनिफ्राय मोनसे सोंलु सोंनो लुगैदों। नोंथाङा सोरखौबा लानानै मेथाइ सुजुफेरबाय नामा आरो जायखौ लानानै मेथाइ सुजुदों बेनि एसे रोजाबनानै होनो हागोन नामा? सुजुनाय दं दोंसे औ अलरेडि जाबायानो आरो दा नैबे जानुवारियावहाय एलबाम शुट खालामनो नागिरदों आरो गाना जाबाय बेनो नेयो नोंखौ होननाय आरो माने कनसेप्टआ जाहैबाय बे जेन'बा हिन्जावखौ नेबाय थागोन आरो जेन'बा लाभ सं मोनथिनायावथ' गासिबो नोंथांनि मेथाइफोरा रमान्टिकआनो गोजा बेखायनो बे बारावबो बेफोरबादिनो आं बांसिन फक सं खनो आरो रमान्टिक बांद्राय खनाखै खिन्थु रमान्टिक हाबो आरो फक सङावबो आं बांसिन फक सङाव बे नोंथाङा सुजुना दोननाय मेथाइखौ जोंनि रायजोफोरनिसिम एसे रोजाबनानै होयोब्ला मोजां। ओके जी मेजर नेयो नोंखौ नेबाय थागोन नोंखौ लोगो मोनाखैब्लाबो नोंजों लोगो मोनाखैब्लाबो जोबोर मोजां नोंथांनि भइसआव गासिबो रायजो राजाफोरानो नोंथांनि भइसखौ जोबोर मोजां मोनो आरो दायो जोङो जोंनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांखौ मेथाइ रोजाबनानै नोंथांनि गोसो बायदि मेथाइ रोजाबनानै खोनासंहोनो थाखाय गुरै खावलायहरबाय। गाराङा एसे थसे जानानै दं आंना मैया कालचारेल नाइट इभेन्ट दंमोन आंहा क'क्राझाराव दा जेन'बा निउ इयारनि स' आं बाहायबो प्रग्राम गाहैदोंमोन आरो एसे मोनाजासे जादों आरो निहोरजों माजों एसे गगा मोनदों आरो ओमफ्राय गारामायाबो मैया निउ इयार ना रंजायो एसे बोब्रादों आरो दा जेन'बा खननो हाख'वा जागासिनो दं आरो थेवब्लाबो बे नोंसिनि लिंहरनायाव जेन'बा सापर्ट खालामनो मदद खालामनायखौ आङो आखायाव लानानै थाखाय आं नुजाफैबाय आरो गोजोननाय थाबाय। दा नोंथांखौ जोंनि रायजो राजानिसिम मेथाइ रोजाबनानै रंजाहोनो खावलायनाय थाबाय। Okay. Hello. Niyagai baleng sikla naina somaina paling sikla naina somaina गोसोआ जायो जावलिया नोंखौ नुवाब्ला नियागै बालें सिख्ला नायनो समायना नोंखौ दसे नुवाब्ला खोमसि संसारा गोसोनि खोथाखौ बुंनो सानब्लाबो माथो रावा ओंखारा रावा ओंखारा नियागै बालें सिख्ला नायनो समायना नियागै बालें सिख्ला नायनो समायना नोंखौनो
अरायबो नोंखौल' हास्थायसै आंनि बे गोसोआ हांबोनाय हगारनाय साया मायानो रजे गेलेफैसै आमाय जुमाय गेलेफैसै आमाय जुमाय दैया गैबारि सिख्ला नायनो समायना फैदो गसं फैदो आंनि सेराव गानहोनोसै बिबारनि माला फैदो रजे फैदो हिन्जाव गोदान महरै आंनाव फैदो फैदो रजे फैदो गसं फैदो आंनि सेराव गानहोनोसै बिबारनि माला फैदो रजे फैदो गसं फैदो आंनि सेराव गानहोनोसै बिबारनि माला रेखेनि थाङाथ'नि जुलिनि आलारि बाथि बारदै सिख्ला बैराथि अरायगोन फारि फारि अरायगोन सारि सारि नैया गैबालै सिख्ला नायनो समायना नैया गैबालै सिख्ला नायनो समायना जोबोद मोजां जादों बिथांनि गाराङाव जों बयबो मेथाइखौ खोनासंनो मोननानै दायो नोंथांनिसिम आरो गुरै खावलायबावनाय जे नोंथाङा आरो दोंसे मेथाइ रोजाबावगोनखौ गारामाया सानान खनख'नो हाया हाया जागासिनो दङ रिलाइभ निउज 24 नि न'खरनि जानानै नोंथांनिसिम गुरै माने रिक्वेस्ट खालामदों आरो जोंनि नायगिरिफोराबो जानो हागौ गासिबो नोंथांनि मिलौदो गारांखौ आरोबाव खेबसे खोनासंनो लुबैदों अन्नानै जोंनि रिलाइभ निउजनि गासै नायगिरिफोरखौ नोंथांखौ आङो गोजोन होगोन होननानै मिजिंथिबाय अन्नानै आरो दोंसेबाव रोजाबनो थाखाय जों गुरैयै खावलायबाय आं ओरैनो काभार सं खालामनोसै नामा जागोन ना काभार संबाबो जागोन ना जायो ना औ जागोन ए मेजर दे गाखोदो गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव गाखोदो आंनि साइकेलाव सन बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव दे गाखोदो आंनि साइकेलाव सन बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव नै बालां जरा जरा एदावलायदों जंखायलायदों मालाय बिखायाव एब्रेलायदों मालाय गोदोना गोबालायदों दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव आंहा साफारि गैया गराइ गैया आंहा मैदेर गैया
बोलेरो गैया आंहा साफारि गैया गराय गैया आंहा मैदेर गैया गाखोनो गासना गाखोथारगोन दे आंनि साइकेलाव है है आंनि साइकेलाव दे गाखोनो गाखोनो आंनि साइकेलाव बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव डला गैया आंहा बिथा गैया साख्रि गैया आंहा बाख्रि गैया डला गैया आंहा बिथा गैया साख्रि गैया आंहा बाख्रि गैया गाखोनो गासना गाखोथारगोन दे आंनि साइकेलाव है है आंनि साइकेलाव दे गाखोदो गाखोदो आंनि साइकेलाव जना बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव दे गाखोदो गाखोदो आंनि साइकेलाव जना बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंनि नैबे रिलाइभ निउज 24 आरो रंजाली टिभि जों लोगोसे नोंथांनिसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय आरो इयुनाव नोंथांखौ दावगालांबाय थानो थाखाय इसोरनिसिम आरज आरज गाबबाय थाबाय थेंक इउ आरो लोगोसेनो फिन आरोबाव गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ जोङो रंजाली टिभि आरो रिलाइभ निउज 24 नि न'खरनि जानानै फिन आरो बावहरनाय थाबाय आरो गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो रंजाली टिभि आरो रिलाइभ निउज 24 नि न'खरनि जानानै फिन आरोबाव गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ बावहरबाय नोंथांनि मेथाइ खननायाव गासिबो जोङो रंजाबाय आरो लोगोसेनो जोंनि नायगिरि नोंथांमोननिसिम नायगिरि बिथांमोननिसिम नोंथाङा गोजोन होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आङो बेनिफ्राय साबसिन हाबावगौमोन आरो दा नोंसोरो मिथिखागौ मिया निउ इयारनियाव एसे रंजानायनि गारामाथ' जादों आरो आंनाथ' बेन्ड मेम्बार्स दं आंना बेन्ड मेम्बार्सजों पारफर्म खालामबा साबसिन जायो आरो दा बिसोरजों एसे आगा फासा जायो आरो दामनाया मिलाया जायो बेखायनो एसे दहाय गिबि फार्स्ट खननायावहाय एसे बोरैबा जादोंमोन आरो सोलिदोंमोन आरो जों मोनथिनो लुबैदों नोंथांनि बेन्डनि मुंखौबो बुंना होयोब्ला मोजां आंनि बेन्डनि नामा दा खबाम क'क्राझारनिफ्राय औ जोङो मोनथिनो मोननानै जोबोर गोजोननाय थाबाय आरो जोंनि नायगिरि बिथांमोननोबो फोरमायना होनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय थेंक इउ साबायखर थाबाय नोंथांनिसिम गोजोन्थों दानिया दङ जोंहा जोंनि रिलाइभ निउज 24 नि जागायनायनिफ्रायनो दिनैसिम जोबोर खस्थ'यै नारा नाथायै नांथाबनानै बे हाबाफारिसिम लाबोनो हानाय गासैबो जोंनि स्टाफनि मेम्बार्सफोरखौ आङो फारि फारियै बुंथिलांनो सानदों जोंनि रिलाइभ निउज 24 नि चिफ एडिटर हिसाबै दङ जोंहा सार मोगथां नार्जारी आरो दंबावो जोंहा एडिटर हिसाबै प्रकाश नार्जारी एक्जिकिउटिभ एडिटर हिसाबै दङ जोंहा सिरि स्वर्गियारी आरो एंकर हिसाबाव दङ जोंहा जुनमणि प्रिया अन्जु आरो एडिटर बिजु आरो टेक्निकेल लाइनाव दङ जोंहा कमल नार्जारी मोनबारु नार्जारी आरो जोंनिनो स्क्रिप्ट राइटार बिराज ओमफ्राय स्टाफ रिपर्टार बिकास बिथांमोना जोंनि रिलाइभ निउज 24 न'खरनि बिथांमोना जागायनायनिफ्रायनो जोबोर खस्थ'यै दिनैसिम बे हाबाफारि गोदान बोसोर बरायनाय हाबाफारियाव जोबोर हेफाजाब होदों आरो नांथाबदों दा दङ जोंहा रंजानाय बाजानाय आयदायावनो जोंहा फैबावनो नागिरदों आरोबाव जोंहा मेथाइ रोजाबगिरि दङ दायो जोंहा नैथियाव लेंहरनो सानदों जोंनि नैबे फैसालिसिम बिथां निपु बसुमतारी बिथाङाबो जोंनि जायगानिनो
बिथाङाबो दा सासे जोबोर जाखांफु रोजाबगिरि हिसाबै गासैजोंबो अनसायजागासिनो आरो दावगागासिनो बिथांखौ जोङो जोंनि बेसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गोदान बोसोरनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम मोजां हामलायथिखौ बावहरनो खावलायबाय आरो लोगोसेनो जोंनि रिलाइभ निउस 24 नि नखरनिफ्राय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ नोंथांनिसिमबो आङो रिलाइभ निउस 24 नि नखरनि जानानै जासिहरनाय थाबाय। थेंक इउ। गिबि गिबियावनो बोसोर गोदाननि बे 2021 मायथाइनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो रोजा रोजा गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे नैबे गोदान बोसोराव मोजाङै मोजां सोलिलांनो हागोन बेखौ आं गसाइनिसिम आर'ज खालामनाय थाबाय। थेंक इउ। दायो जों नोंथांनिसिम माखासे सोंथि सोंनो आखायाव लादों। दा नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव आगान होजेननाया बेसे समनिफ्राय? आङोथ' बारा गोबाव जायाखै नै दा 2020 मायथाइयाव 2020 आव आङो दोंसे बरनदोंमोन दोंनैयानो जाबाय आरो लास्ट 2020 आव। नोंथाङा बे मेथाइफोरनि मुंखौ बुंथिलांनो हागोन? फार्स्टआव दङ लामा सामा बेखौ आदा जिहुलनियाव माबा खालामनाय जादों मिउजिक भिडिअ। मिउजिक भिडिअ। औ ओमफ्राय बे नोंथांनि मेथाइआव मिउजिक भिडिअआव सोर सोर आर्टिस्टफोरा फाव खालामदोंमोन बेखौ बुंना होनो हागोन नामा? आंनि बे फार्स्ट लामा सामा मिउजिक भिडिअआव बे मानब लाबलियानो गादोंमोन फार्स्ट ओमफ्राय बिग्राय दंमोन बिग्राय ओमफ्राय हिर'इनाव सुजुमा दंमोन क'क्राझारनिफ्राय। आरो नोंथाङा बबे बबे बे मिउजिक भिडिअखौ बबे बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन नोंथांनि बे मिउजिक भिडिअखौ? लामा सामाखौ बे आदा जिहुलनि बड'हुड जेबि बड'हुड चेनेलाव नुनो मोनगोन। ओमफ्राय आंनाव नैथि दङ खानाय गोजाखौ बे आब' गेमस्रिनि जेडि प्रडाक्सनाव हगारनाय जादों आरो। गोजोननाय थाबाय। जोंना निपु बसुमतारी बिथांनि माखासे रिलिज जालांनाय मेथाइफोर दङ। बेफोर मेथाइखौ जोङो नोंथांमोना नायनो गोसोब्ला जेबि बड'हुड आरो जेडि प्रडाक्सनाव नुनो मोनगोन। रोजा रोजा साबायखर थाबाय फोरमायना होनायनि थाखाय। नोंथांनि बे खानाय गोजा मेथाइखौ ससे रोजाबना होनो थाखाय आं रिलाइभ निउस 24 नि नखरनि जानानै खावलायबाय। खनखागोन। दा जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव ससे नोंथांनिफ्राय जोङो रिकुवेस्ट खालामदों ससे रोजाबनानै दिन्थिनो थाखाय। आङो दा बेखौ खनखागोन मिउजिशियानफोरजों अब्लाबो खननो थिननाय। दा बेनि सिगां होमबा नोङो नोंनि बै मोनसे फार्स्ट नोङो जायखौ रिलिज खालामदोंमोन बेखौ जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव रोजाबनानै दिन्थिगोनखौ आसा खालामबाय। लामा सामा जांगाजों सेंग्रा नुब्ला रायदावबायग्रा हरनि समाव सिमां जंग्रा अखा नायब्ला नम्बर लाग्रा ओइ स्कुटियाव ना खानाया मोननाय गोजा। गोजोननाय थाबाय। दायो नोंथांनिसिम आरो माखासे सोंथि सोंनो आं रायजो राजाफोरनि सिगाङाव सानदों। दा नोंथाङा बे नोंनि मिउजिक भिडिअआव माखासे लिरगिरि मिउजिशियान बे नोंथाङा बेखौ बबे बबे जायगायाव बानायदोंमोन? सोर सोरनि स्टुडिअ'आव बानायदोंमोन? आङो बे लामा सामा दासो खननाय बेखौ उदालगुरियाव बानायदोंमोन आदा उमरनि स्टुडिअ'आव। ओमफ्राय बेखौ लिरदोंमोन बे सेनियर टप मस्ट सेनियर बिथाङा बिथां नामखौ आं एसे बावबाय गोसोआव फैयाखिसै आं नामखौ। जायखिजाया टिउनबो बेबो लिरिक्सबो बेनो खालामदोंमोन। सरि प्रसेनजित खाख्लारि। गोजोननाय थाबाय। आरो
नोंथाङा फैबाय थानाय जोंनि गोदान गोदान सिंगारफोरनो माबाफोर मेसेज होनो सानदों नामा बेखौ बुंथिनानै होदो दा सिंगार हिसाबै ओंखारनोब्ला थारमाने मोनसे क्वालिफिकेसन थानानै ओंखारोब्ला मोजां जायो आरो माने नों सोरबा माबा मोनसे सोङोब्ला बिनि थाखाय फिननाय होनो थाखाय नों जेब्लाबो रेडि जानानै थानाया मोजां दा आंनियावथ' क्वालिफिकेसन गैया गोदो आं लादोंमोन फिसा फिसौ एसे एनै खिन्थु आं गोसो गुदुंखा गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो आं कलेज स्कुलाव आं पारफर्म खालामबाय थायोमोन बेवहाय आंबो बान्थाबो मोनबाय थायोमोन बिनि थुलुंगानायावनो आं दिनै बे बिदि मिउजिक बानायदों आरो आं गोसो गुदुङै खिन्थु आं लागोन साननैसो उनाव आं एसे सानहांदों लानानै मोनसे क्वालिफिकेसन खालामनानै दोनो क्वालिफाइड आरो बिदि गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दायो नोंथाङा जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंनि जाखिनि जोंखौ बे गोदान बोसोर 2011 मायथाइजों लोब्बा लाखिनानै जोंनि गासै रायजो राजाफोरखौ रंजाहोनो थाखाय दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय जोंनि नैबे रिलाइभ निउज 24 आरो रंजालि टिभिनि जानानै नोंथांखौ गुरै हांख्रायनाय थाबाय थेंक इउ यस सार नैया गैनोनि साथि बुद्रुलांनाया थिखोनाहै नोंना मानो जादों आंहाबो आखिया दाफेदेरनाय जाथि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आखिया दाफेदेरनाय जाथि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नोंजोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय साख्रि बुद्रुलांनाया थिखोनाहै नोंना मानो जादों आंहाबो मानिथो एसे हांखुर खिन्थाया मानो दुगिगि मोहेलांनाय बे नोंनि फेसन सानफ्रोमबो दावबायो नोंजोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन खायनाय गामिनि ना सोहोरनि जाखो सिख्लाया सोरनिबा थं होसोनासो फैदों नामा समाया समाया देलाय बायनाय बे नोंनि बुरजाव जाव मुगुलायनाय बे नोंनि मेखा सानफ्रोमबो दावबायो नोंजोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन खायनाय लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आखिया दाफेदेरनाय जाथि नोंनि
लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आथिङा जाफ्लेदेरनाय जानजि नोंनि थेंक इउ हेलौ जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम थेंक इउ आरो आसा खालामो गासै रायजो राजाफोराबो रंजाफादों बोसोर गोदानजों लोगोसे बिथांनि गान मेथाइ रोजाबनायाव दायो जोङो बिथां निफु बसुमतारीनाव माखासे सोंथि सोंबावगोन नोंथांनि बे दासो रोजाबलांनाय मेथाइआ बे जिडि प्रडाक्शननि आन्डारनिफ्राय औ, ओंखारदोंमोन GD Production। ओमफ्राय बे मेथाइआव सोर सोर फाव खालामदोंमोन जोंनि नायगिरिफोरनो एसे बुंथिनानै होदो जेडि प्रडाक्शनाव एक्टर हिसाबै दङ सोरां नार्जारी क'क्राझारनिफ्राय आरो प्लास हिर'इनाव मनालिसा हाज'वारी बेंटलनिफ्राय बिथाङा गोजोननाय थाबाय दायो नोंथाङा आरो जोंनि नैबे 2011 मायथाइयाव फैबाय थानाय समाव नोंथाङा आरो माबाफोर थाग थियारि खालामबावदों नामा माखासे मेथाइफोर खालामनायाथ' खालामदों डिमान्डबो सफैनानै दङ ओमफ्राय दा आङो खामानिखौ मावथ'वाखै आरो गोदान बोसोरनि जाबजों एसे रंजानाय मानायजों टाइमखौ माने गारथ'नो हायाखै मेथाइ गोदान बानायनो थाखाय दसे सम जिरायनांगौ जायो गावखौनो टाइम होनांगौ जायो दा आं गावखौनो दा टाइम होनो हास्लाबथ'वाखै खिन्थु आं गाबोन समैहालागैनिफ्राय आं दांनोसै दांनानै जेब्ला माबा जायो अब्ला रायजो राजाफोरा नुनो मोनगोनलाय आरो दा नोंथांनिसिम जोंनि नैबे रिलाइभ निउज 24 रंजाली टिभिनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावनाय थाबाय दा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ दायो जोङो रिलाइभ निउज 24 निनो चिफ एडिटर मोगथां नार्जारी सारखौ जोंनि बेसिम फैनो थाखाय खावलायदों बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिगोन बरायबाय सारखौ गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ सारनिसिमबो बावहरनाय थाबाय थेंक इउ सेम टु इउ लाइभ निउज 24 नि गासै नायगिरि बिथांमोननिसिम बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय दिनैनि नैबे प्रग्रामाव बाहागो लानो हानाय जोंनि रिलाइभ निउज 24 नि बिगोमा मुसाहारि बिथां लोगोसे गासै दामगिरि मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि आरो जोंनि गासैबो रिलाइभ निउज 24 नि सोद्रोमा लोगो नोंथांमोन दा दिनै जोङो फैयै फैयै नैबे गोदान बोसोरनि जिनाखि हाबाफारि गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारि लानो हादों बेखौहाय आङो दिनैहाय बेयाव फंनैसो बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों না ইয়াতে আমি ক'ব লাগিব যে সকলো আমাৰ ৰিলাইভ নিউজ 24 দৰ্শকলৈ এতিয়া নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা জনোৱা হ'ল दा जोङो रिलाइभ निउज 24 नाजायै नाजायै थांनाय डिसेम्बर दाननि 6 तारिखखालि 6 डिसेम्बर खालि जोङो बेखेवनो हादों बेवहाय जोंजों गोबाङैनो नांथाबनानै थाबोनाय जोंनि सोद्रोमाफोर दङ बेनि गेजेराव बर' डेस्कनि जिनाखि खामानि बेवहाय प्रिया बसुमतारी आरो अन्जु ब्रह्म बिथांमोन सानैखौ लानानै बेखेवग्रोनाय जादों आरो दा जोंहा गोदानै करिश्मा फैबाय आरो मुंदांखा सासे इउटिउबार प्रकाश नार्जारी बिथाङाबो दिनै जोंजों যোগদান होफैबाय दा दिनैनि दिनाव মই এতিয়া এটা কথা ক'ব লাগিব যে আমাৰ যেটো ৰিলাইভ নিউজ 24 আমাৰ দুটা চেনেল দুটা ভাষাত হ'ব ৰিলাইভ নিউজ 24 আমাৰ ফেব্ৰুৱাৰী বা মাৰ্চ মাহৰ ভিতৰত আমাৰ এই চেনেলটো পুৰা টিভি স্যাটেলাইট চেনেল হ'ব আৰু ইয়াৰ যে বৰ্তমান যে আমাৰ চিফ এডিটৰ হিচাপত আছিল চন্দন শৰ্মা আজিৰ দিনত এটেণ্ড হ'ব পৰা নাই এই কাৰণে চন্দন শৰ্মাৰ হৈ মই সমূহ দৰ্শকলৈ এতিয়া মই ক্ষমা প্ৰাৰ্থনা মাগিছোঁ যে কিয়নো আজি এটেণ্ড হ'ব পৰা নাই বিশেষ অসুবিধাৰ কাৰণে दा मोनसे निउज चेनेल दिनैहाय जोङो खुलिनो थांगासिनो दं इउटिउब आरो फेसबुकआव जोङो थांनाय 6 डिसेम्बरनिफ्राय जोङो सोलिबोबाय
दा मोनसे निउस चेनेल जुदि खुलिनांगौ जायोब्ला बेयाव मोनसे गोबां रोखोमनि गोनांथि जायो जाय बेसादफोरखौ गोरलैयै आवगायनो हानो गोब्राब जायो नाथाय दिनै सासे जोंनिनो चिरां ओनसोलनि नैबे साफागुरिनिफ्राय जोंना बिश्वजित मुसाहारि बिथाङा दिनैहाय आवगायदों जे मेडिया लाइनाव बा खौरांनि लाइनावहाय फैनानै खामानि मावनो आवगायदों दिनैसिम जोंनि बर' रावाव जिहेथु टिभि चेनेल गैथ'वा बे टिभि चेनेल गैयिखौ दिनैहाय आबुं खालामनो थाखाय आवगायदों बियो आरो बे आवगायनायाव दिनै आं बेवहाय बाहागो लानो मोननानै खामानि मावनो मोननानै आं जोबोद गोजोनदों आंहा जोबोद गोजोननाय दङ नाथाय आं बुंगोन आंनि जिनाखि रोंगौथि बे रोंगौथिजों आं जिखुनु थांनाय 6 डिसेम्बरनिफ्राय 6 डिसेम्बरनिफ्राय आङो सलायबोबाय बड' डेस्कखौ आं कन्ट्रल खालामबोबाय आरो बेयाव रायजोनो आं जेसेबां फोरमायनांगौ फोरमायबोबाय जिखिनि आङो खौरांखौ बिलायनांगौ जेसेबां बिलायनांगौ बेसेबां हायाखै दा बेनि थाखायनो आङो थांनाय बोसोराव जिखिनि आंनि मावनो हायै माखासेफोर थानायखौ आङो गासै रिलाइभ निउस 24 नि गासै नायगिरि बिथांमोनाव आङो क्षमा बियो आरो दिनैनिफ्राय बे गोदान बोसोरनिफ्राय उनावहाय जाहाथे आरो मोजाङै मावलांनो हायो बिनि थाखाय गासै रिलाइभ निउस 24 नि नायगिरि अनसायगिरि गासै बर' हारि आरो बर' रावखौ मोजां मोनग्रा गासैबो BTC नि रायजो राजा आसामनि रायजो राजा गासैफोरखौबो आङो खावलायदों जाहाथे जोंखौ मदद खालामो जाहाथे जोंनि सिमाङा मोजां जाफुङो दिनै रिलाइभ निउस 24 नि जानानै दिनैहाय बे रिलाइभ निउस 24 खौ सामलायनाय रिलाइभ निउस 24 खौ दिनैहाय बर' रायजोनि गेजेराव आवगायहोनाय जोंनि बिश्वजित मुसाहारि बिथांखौ दिनै आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनांगोन मानोना बिथाङा बे लाइनाव आंखौ लाबोनानै जिखिनि आंनो मान सन्मान होफैबाय बा आंनो जिखिनि मावनो खामानि मावहोदों आं बेनि थाखाय साबायखर बावनांगोन थांनाय बोसोराव जिखिनि बे 6 डिसेम्बरनिफ्राय जिखिनि जों खामानि मावबोबाय बेनियावहाय रायजो राजानि गेजेराव आंनि रादाब होनायफ्राव जिखिनि रादाब सुजुदों बुथुमदों बै रादाबफोरखौ सोरनिबा रादाबखौ माब्लाबा होनो हादों माब्लाबा हास्लाबाखै मानो होनोबा जोंनि टीमा खोब गोदान आरो जोङो बिराद नाजादों दा जोंहा मोजां स्टाफ दङ होननानै जोङो बांद्राय बुंनो हायाब्लाबो जिखिनि जोंनो प्रभाइड खालामदों बेखिनिजों जोङो आवगायदों जोंना एसामिस डेस्कआव जोंहा दङ जेनेबा चन्दन शर्मा आरो दङ जिरि सरगयारि बिथाङा दङ बिथाङाबो मास मिडियायाव मास्टार डिग्री खालामनानै फैनाय आरो जन्मनि मेदि दङ बिथाङाबो मोनसे रोंखा राखा बे हिसाबै जोङो मोननै रावजों जिखिनि सोलोंनो लादों मोननै रावजों जोंनि चेनेला जिखिनि आवगायलांदों बेयो साक्सेस जानो थाखाय रायजो राजानि जोंनो सहाय नांगोन बेखायनो जोबनायाव आङो बयनिबो मदद आरो हेफाजाबखौ खावलायबाय आरो फिन गोदान बोसोरनि बयनिसिमबो साबायखर अननाय मोजां मोननाय बावहरनायजों लोगोसे इसोरा आनान गसाया जाहाथे जोंनि गासैबो नायगिरि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे इसोरा मोजां लामा होयो बिनि सायाव आरज गाबनानै आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंहा दा मिथिनो मोननाय बादिब्ला जोंहा नैबे रिलाइभ निउस 24 आव मोननै रावारिनिफ्राय खौरां मोनबाय थागोन गासै दाब दाब जायगानिफ्राय आरो मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला जानुवारि एबा फेब्रुवारि मार्चहालागै जोंहा नैबे चेनेला सेटेलाइट चेनेल आवगायबोसिगोन दा जोंहा जोंनि नैबे बर' हारिनि माखासे नैबे बर' रावजोंबो जोंहा नैबेयावहाय खौरां दैथायबाय थानो हागोन गासै दाब दाब जायगायाव नुनो मोनसिगोन आरो लोगोसे बे रिलाइभ निउस 24 जों लोगोसे जोंहा
रंजालि टिभि बेबो फैगोन बे रंजालि टिभियाव जोंहा गासैबो रंजानाय बाजानाय सिगांनिफ्रायनो मुसुरनाय गासिबो कालचारजों रिलेटेड थानाय प्रग्रामफोरखौ नुनो मोनगोन गासैबो जोंहा फावगिरि फावखुंगुर सिगां समनिफ्रायनो आगान होजेनबोनाय बिथांमोनजों जा मोगा-मोगि खालामनायखौ नुनो मोनगोन दा जोबोर गोजोननाय थाबाय दानिया जोङो रंजानायनि हाबाफारियाव फैफिनसिगोन दानिया जोङो बे खेबाव लिंहरनो सानदों जोंनिनो बयनिबो मिथिजानाय सिनायजानाय करिय'ग्राफार डान्सार एक्टर बिग्राय बसुमतारीखौ जोङो बिसिम फैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय सरि जों बे समाव बिग्राय बसुमतारीखौ बिसिम लाबोनो हाथ'नाय नंला दायो जोङो रोजाबनाय हाबाफारियाव फैबावदिनि दायो जोङो लिंहरनो सानदों जोंनि बर'निनो सासे जाखांफु मेथाइ रोजाबगिरि मिसेस दिपा बसुमतारी मिसालिसिम फैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय लोगोसेनो लाइभ निउज 24नि न'खरनि जानानै बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय दा बिथांखौ जोंनि नैबे फैसालिसिम आवगायबोनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि नैबे रिलाइभ निउज 24 रंजालि टिभिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय हेलो बरायनाय थाबाय नोंथांनिसिम जोंनि नैबे रिलाइभ निउज 24 निफ्राय खुलुमबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय गोदान बोसोरनि नोंथांनिसिमबो जोंनि रिलाइभ निउज 24नि न'खरनि जानानै आं मोजां हामलायनाय बावहरबाय थेंक इउ गिबियावनो रायजो राजाफोरनिसिम बोसोर गोदाननि हामलायथिखौ बावहरबाय সমূহ ৰাজ্যবাসীলৈ নতুন বছৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ উইচ ইউ অল এ ভেৰি হেপি নিউ ইয়াৰ आसा खालामो बे बोसोरा मोजाङै मोजां थांथोंसै जिहेतु जों 2020खौ बिराद गाज्रियै माने माबादों नालाय स' बेखायनो आं आसा खालामो इसोरनाव जाहाथे 2021आ बिराद मोजां थांथों आरो बयनिबो थाखाय जोंबो नोंथांनिसिमबो मोजां हामलायनायखौ बावबाय नोंथांनिफ्रायबो 2021आ जोबोर मोजाङैनो थांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थेंक इउ दायो नोंथांनिसिम जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो नोंथांनिसिम माखासे सोंथि सोंनो आखायाव लादों दा गिबियाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनायजों लोगोसे सिगां नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव बबे मेथाइखौ रोजाबग्रोरामोन आं फार्स्ट टाइम रजे मेथाइखौ बानायदोंमोन भिडिअ एलबाम एक्चुअलि औ बेखौनो बानायग्रोदोंमोन एज ए भिडिअ एलबाम ओमफ्राय फिल्मफोरावथ' माखासे मेथाइ खनदों आं फिल्मफोरखौ मिथिया बावजोब्बाय औ बे नोंनि गिबि मेथाइ रोजाबनायाव सोर फावखुंगुर आरो फावखुंग्रिया महर लादोंमोन बेखौ नोंथाङा खिन्थानो हागोन ना माने नोंनि बे फार्स्ट मिउजिक भिडिअआव सोर एक्टर एक्ट्रिसआ एक्टिं खालामदोंमोन आंनि फार्स्ट भिडिअ एलबामाव आंनो एज ए एक्ट्रिस एक्ट खालामदोंमोन आरो एक्टरा मृगराजमोन औ जोबोर गोजोनथाव खौरां नायगिरिफोरनिसिम जोंहा बिथाङा रोजाबनायजों लोगोसे जोबोर मोजां एक्टिंबो खालामो आरो बिथांनि फार्स्ट मेथाइयाव बिथाङानो गाव एक्टिं खालामदोंमोन बेबो बर'नि सासे जोबोर फेमास एक्टर मृगराजजों गोजोननाय मोनबाय बे खोथाखौ बुंना होनायनि थाखाय आरो जों दा मोनथिबावनो लुबैदों नोंथाङा मा समाव बे मेथाइखौ रोजाबदोंमोन बबे समनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन ओरैनो रोजाबनाय हाबाफारिखौ आङो एक्चुअलि उन्दैनिफ्रायनो माने क्लासिकेल सोलोंबोदों जेनेबा 5-6 इयार्सनिफ्रायनो आङो ट्रेनिं लादों आरो ओमफ्राय आं एड मिउजिकबो कमप्लिट खालामबाय आरो ना क्लासिकेलाव दायो नोंथाङा
सोर सोरनि प्रडाक्शन आरो मोनबैसे मुभियाव नोंनि मेथाइखौ दैथायहरखो खिथानो हागोन ना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव? मुभिनिखौथ' आं सानाखैयानो दाबो आं जास्ट एलबामनिखौल' बुंनोसै एलबामा आं दोंब्रै एलबामाव रोजाबबाय आरो बेखौ बबे बबे प्रडाक्शननिफ्राय दिहुननाय जादोंमोन? रजेखौ जोंनि गावनि प्रडाक्शन रजे आरो नोंनि फारसे होननाया बे मोननैया आंनि प्रडाक्शनमोन आरो मोनसेया हनैया माबानि सोरांनि प्रडाक्शनमोन आरो मोनसे दंबावो बेबो न'निफ्रायनोमोन माने जोंनि माने रिलेटिभनिमोन आरो बिथांनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर थाबाय दायो नोंथांखौ जोंनि बे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम माखासे गोदै गारांजों गोसो गोजोनग्लाय होनो थाखाय आरो रंजानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। थेंक इउ आच्छा आङो जिहेतु बेन्डआ बिसोरजों माने रोजाबबाय थाया नालाय बिसोरजों जेरै फार्स्ट टाइमानो जासिगोन आरो रोजाबनायाथ' बिदि तालमेल गैया बिसोरजों थ' आं मोनसे सिम्पोल मेथाइ माने मेथाइखौ अडिअ'खौ बानायबाय खिन्थु भिडिअ'a जाथ'वाखै भिडिअ'आबो स्टार्ट जासिगोन थाबैनो स' बेखौनो आं रोजाबनोसै आरो बे एलबामखौ बबे प्रडाक्शननिफ्राय नुनो मोनगोन? बेखौ एसे उनाव खिन्थानोसै दे F code खालि code धरिबो F
गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम थारैनो जोबोर मिलौदो देंखोजों मेथाइ रोजाबबाय दायो जोङो बिथांनिसिम आरो मोननैसो सोंथि सोंनो लाबावदों दासो रोजाबलांनाय मेथाइखौ सोर सुजुदोंमोन राइदाव ब्रह्म आंनि हासबेन्डआनो सुजुदों मिउजिकखौबो बेनो होदों टिउन लिरिक्स गासिबो बेनो होजोबदों आरो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंनि नायगिरि बिथांमोननि थाखाय आरो जोङो गोबां सोंथि सोंलांबाय थाबावगोन बेनि सिगां सिगां आरो बिथांखौ आरो दोंसे मेथाइ रोजाबहोनानै जोंनि गोसो गोरबोखौ सुग्लायहोनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे गोदान बोसोरजों रंजानो थाखाय बयखौबो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय दा बिथाङा आरो दोंसे गोदान मेथाइ रोजाबबावसिगोन गुरै खावलायनाय थाबाय आं एबार सेल्फि लिरे मेथाइखौ रोजाबगोन रायजोफ्राबो एसे आंजों हेफाजाब होफाबा मोजां मोनगोन गोजोननाय थागोन होगोन बयबो गोदान दुंहाव जानायनि आरोना गुसु गुसु जाथारबाय गासैखौबो रंजाफानो थाखाय जोंबो जोंनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय
रोजाबनायाव जोबोर गोजां बोथोरनि गेजेरावब्लाबो मानसिफोरनि गोसोखौ गुदुं खालामनो हाबाय लोगोसेनो गासिखौबो रंजाहोनो हाबाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय आसा खालामदों गोदान बोसोरजों गासै रायजो राजाफ्राबो जों हेफाजाब हरदों आरो रंजाफादों आरो बिथांनिफ्राय जोंहा दोंसे मेथाइ खोनासंबावनो नामा बेबादिनो जों बिराद रंजालांबाय गोजोननाय थागोन मोनदोंमोन दा दा आरोबाव जोङो बिथांनिफ्राय आरो मोनसे मेथाइ खोनासंबावगोन आरो बेनि उनावनो बेबादिनो जोङो रंजानाय बाजानाय हाबाफारिखौ लांबाय थागोन लोगोसेनो बिथांनिफ्राय आरो गोबां खोथाफोरबो मोनथिबावगोन जोंहा मिउजिशियानफोरजों रोजाबगिरिफोरा बेफोरबादि जेबो लोगो मोनलायफेरनाय जायाखैमोन बेखायनो एसे हेलौ बिथाङा जोबोर समायना रोजाबनायावनो जोबोर जोंहा नै गाराङाबो एसे रानखांनाय फैबाय दा बिनि थाखाय बिथाङा दै लोंदों जों रंजाबाय थागोन दा बिथाङा बे गान दोंसे रोजाबखांनायनि उनाव आरो जों गासैखौबो रंजाहोनो थाखाय आरो रोजाबबावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय एसे रंजाथावथाव हेपि निउ इयारजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जाहाथे जोंनि नैबे गोदान बोसोर 2021 मायथाइया मोजाङै मोजां रंजा बाजा आवगायलाङो एबार दोंसे हिन्दी रोजाबनो आखायाव लादों आसा खालामो एबारबो आंखौ हेफाजाब खालामगोन होननानै हेलौ गासैबो नायगिरिफोरखौ मोसाफागोन होननानै आसा खालामबाय हेलौ दुनिया में लोगों को धोखा कभी हो
जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम औ आरो आंनिफ्रायबो रियेल लाइफ आरो रंजालि टिभि मोनना औ रियेल लाइफ आरो रंजालि टिभि चेनेलखौ आं जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय बेनो आंनि गोजोननाय थाबाय जोंनि गासै नायगिरिफोरजों लोगोसे बेयाव थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ रंजाहोनायनि थाखाय थेंक इउ सो दायो माच जोङो मोननैसो सोंथि मोनथिबावगोन दा नोंथाङा नैबे जोंनि फैबाय थानो गोनां 2021 मायथाइयाव माखासे आरोबाव नोंनि गारांजों रोजाबनांगौनि आरो प्रजेक्ट दंबावो नामा दाख्लैसो रिसेन्ट माने सानब्रै जाबाय खोमा भिडिअखौ फोजोब्बाय आरो दा एडिटिं सोलिगासिनो बे मागोआव माने रिलिज होनायनि खोथा होनदों आरो स' मागोआव नुनो मोनगोन थाबैनो नुनो मोनगोन औ बेयाव सोर एक्टर एक्ट्रिस एक्ट खालामदो एक्ट्रिसा बिथराय आरो एक्टरा हेरल बसुमतारी बेखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन चेनेलखौ बेखौ बबे चेनेलाव दे अरजाला एसे माने उनाव मिथिगोन आरो ना औ जागोन दा रायजो राजाफोरा बिथांनिफ्राय फैनो गोनां 2021 मायथाइयाव माखासे मेथाइ ओंखारबोबावगोन दा बेखौ मदद होनो थाखाय बयखौबो गुरै खावलायहरनाय थाबाय दायो जोङो आरो बिथांनिसिम आरो मोननैसो सोंथि मिथिबावगोन बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरि हिसाबै आरो सोर मेथाइगिरिखौ मोजां मोनो माने रोजाबफानायाव नोंजों रोजाबफानायाव आंजों ओरैनोथ' आङो सलेखामोनखौनो बिराद मोजां मोनो आरो बर'नि सिंगारनि हिसाबै आरो जोंनि एथ' सिनियर जों मेमखौ माने मानियो आरो आङो औ आरो बेनि उनाव दा गोदानाव मेलखौ होनो ना फिमेलखौ होनो मेलखौनो होनदो मेलखौ आंजों रोजाबनाय माने नोंजों डुएट खननायाव साबसिन नोंनि गारांजों गोरोबनाय ओरैनोथ' आं आदा महादेब आरो आदा प्रबिन तरुनजोंबो खनबाय स' बिसोरनि गेजेराव आङो आदा महादेबजोंनो गोरोबनाय मोनो आरो माने आवगोलनिफ्रायनो रोजाबबोबाय थायो नालाय औ ओमफ्राय फैबाय थानाय दा गोदानै जाखांफुनाय सिंगारफोरनो नोंथाङा मा बुंनो सानो माबायदियै सासे मोजां सिंगार जानोब्ला माबायदि रोजाबनायखौ स्टार्ट खालामनांगौ आरो माबायदि खस्थ' खालामनांगौ बेफोरनि सायाव आंनिबा एज ए सिंगार नों जुदि फिल्डआव ओंखारोबा क्लासिकेला बिराद माने इम्परटेन्ट गोनांथि बे क्लासिकेल बेस थायाबा माने प्रब्लेम जायो आरो थ' बेखौ नांथारगौ आरो बे थाबा साबसिन जायो औ दा जोंनि नायगिरिफोरा मोनथिबाय सासे सिंगार जानांगौबा माबायदि जानांगौ मा जाग्रोनांगौ बेखौ जोंना बिथां दिपा बसुमतारिया फोरमायनानै होबाय दायो जोङो बिथांनि गाराङाव जोंनि रियेल लाइफ निउज 24 आरो जोंनि नैबे नायगिरि बिथांमोनजों लोगोसे आरो रंजाबावनो थाखाय दोंसे मेथाइ गोसो गुदुं दुंखाव होनो हानाय गोसो दुंहोनो हानाय दोंसे रोजाबनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि रियेल लाइफ निउजनि माखासे नायगिरिफोरखौ गोजोन होनो थाखाय बिथांमोनखौबो नैबे स्टाफनि माखासे लोगोफोरखौ जों नैबेयावहाय रंजाफानो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय गासै नैबे जोंनि रियेल लाइफ निउजनि स्टाफफोरखौ फैनानै बेयाव जोङो रोजाबगिरिजों रंजाफानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे बिथां प्रकाश नार्जारि बिथांखौ जोंजों नैबेयाव हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बिथांखौ फंनैसो दा बिथांखौ माखासे हाबाफारिखौ गावनि आखायाव आजावनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ मानब गोजोननाय थाबाय गोसो गोरबोजों नोंथांमोनहा नैबे रिलाइफ निउज 24 चेनेलनि माखासे प्रग्रामखौ नोंथांमोनहा सामलायलांबाय माखासे आरो गोबां गोसो गोरबोजों जोंनि भिउवार्स बा नायगिरि नोंथांमोनहा नायदों गोसो गोथारै आरो रंजाफादों आरो आं बेयावहाय लाइभ नायनायावहाय माखासे कमेन्ट नुदों आं बे कमेन्टनि माखासे फिननायखौ होनो सानदों स' बर' रावखौ एस'सियेट
लेंगुवेज हिसाबै आसामाव मानिनाय जादों नंगौ बाथ्राया आरो लोगोसे बेवहाय जोङो थांखि लादों होननानैबो बे बाथ्राखौ बुंखादों एसामिस आरो बर' रावजों लोगोसे आरो हायोबा नेशनेल लेंगुवेजजोंबो जों बेखौ दैदेनलांगोन बेखौ थांखि लादों बेवहाय जों जेसेबांखिनि आपग्रेड जानो हायो जों बेखौ आवगायलांबाय थागोन स' आं बेवहाय जोंहा जोंनि रिलाइफ निउज 24 चेनेलनि जोंहा मावथि सासे इन्ट्रडिउस होनो थालांबावदों जिरि स्वर्गियारि बिथांखौ जोङो बेवहाय खावलायहरनाय थाबाय बिथाङा जाहाथे नैबे फैसालिसिम फैनानै गावनि बिबुंथिखौ एसे लाखिफैयो लोगोसेनो गोदान बोसोरनि जोंनि नायगिरिफोरनिसिम मोजां हामलायनायखौ बावहरो बेनि थाखाय बेसिम फैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय जिरि स्वर्गियारि रायजो राजाफोर बिथाङाबो जोंनि रिलाइफ निउज 24 चेनेलनिफ्राय जागायजेननायनिफ्रायनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ स' बिथाङा फंनैसो बुंबानो जाबाय गासैबो रायजो राजाफोरनो आंनि गोदान बोसोरनि आंनि हामलायनाय बावहरबाय I wish all the viewers a very happy new year and wish you all a very successful and happy year ahead. बे जोंनि प्रजेक्टआ रिलाइफ निउज 24 आ बर' आरो हारसा मोननै लेंगुवेजाव जागोन आरो बेयाव जोंनो भिउवार्सफोरनि सापर्ट नांगोन रायजो राजानि सापर्ट नांगोन we need all the support and love we can get from all our viewers and audience and all the people so I hope that we can get all the love and support we can get and I wish you all a very happy year again thank you okay actually I want to say please so we have a two different department it is a SMS department and Bodo department and now she is a executive director for SMS department also Bodo department so thank you so much your hard work and God bless you for this future okay thank you I wish you all the best too okay thank you so now we are going to last Foster so now we will sing we have a singer जोंहा singer दंखायो सासे आरो बिथाङा खनगोन so आङो जोंनि बे नब्लाङाव थानाय माखासे रायजो राजाफोरखौ बेयाव फैनो खावलायनाय थाबाय जोंजों रंजाफैयो जोंजों मोसाफैयो अननानै फैबानो जाबाय so गासिबो रायजो राजाफोर बेयाव नायगिरि नोंथांमोनखौ बेसेबां खावलायनाय थाबाय फैसालिसिम फैदो अननानै बेयाव मोसानोसै जोङो जमायै आरो बे सेसनखौ फोजोबनोसै मेथाइखौ खननानै होदो बिसोर फैबाय थागोन गासिबो এইবাৰ মই অসমীয়া গীত গাবলৈ লৈছো बयखौबो लेंहरनाय थाबाय बयखौबो हांख्रायहरनाय थाबाय मोसानाय बेवहाय जोंनि रंजानाय
Thank you very much. जोबोर साबायखर थाबाय आब' रिभा सिंगारनिसिम लोगोसे रिलाइभ निउज 24 नि माखासे जोंनि स्टाफनि लोगोफोरनिसिम आरो रायजो राजाफोरनिसिमबो जोबोर साबायखर बावहरनाय थाबाय दायो जोंहा गोजोननाय थाबाय आब' दिपानिसिम थेंक इउ Thank you so much. दा जोंहा प्रग्रामखौ फोजोबनायनि सिगां आरो जोंहा सासे आलासि थालांबावदों बे आलासिखौ जोंहा नैबे जोंनि फैसालिसिम बरायनानै लाबोगोन बिथांखौ जोङो नैबे फैसालिसिम फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय बिथाङानो जादों बिग्राय बसुमतारी आरो बिथांखौ जोंहा नैबे रिलाइभ निउज 24 निफ्राय बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय बिथाङा सासे जोंनि बर' सावथुन मुलुगनि कोरियोग्राफार दा जोंखौ बिथांखौ जोंनि नैबे फैसालिसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो बरायबाय दा जोङो नैबे जोंनि रिलाइभ निउज 24 बा रंजाली टिभिनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ बरायबाय बिथांनिसिम जोंनि रिलाइभ निउज 24 नि नखरनिफ्राय आङो गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ जासिहरबाय थेंक इउ खुलुमबाय बयनिसिमबो दा गोदान बोसोरनि 2021 मायथाइनि आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ रिलाइभ निउज 24 आरो रंजाली टिभिनिसिम रोजा रोजा बावहरनाय जाबाय आरो बिनिफ्राय रायजो राजा गासै नोंथांमोननिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनाय जाहाथे बे गोदान बोसोराव बयनाबो मोजाङै मोजां बारलाङो जाहाथे रावनाबो जेबो खहा जाया गाहामैनो गाहाम गावबागाव साक्सेस जालाङो बेखौनो हामलायनायखौ बावहरबाय आं दायो नोंथांनिसिम जों माखासे सोंथि लादों जोंनि आखायाव दा नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव सिगां बबे समनिफ्राय जागायबोआमोन आंथ' बर' सावथुन मुलुगाव आगान होजेननायानो 2017 खोमा 2017 आव आं माने फार्स्ट करिय'ग्राफि लाइनाव ओंखारदों आरो करिय'ग्राफियाव आगान होजेनदों बे करिय'ग्राफि खालामनाय भिडिअ'आनो जाहैबाय बादारिमोन बादारि वाव बिराद मुंदांखा प्रडाक्शननिफ्राय ओंखारजानाय आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय बेयाव सोर एक्ट खालामदोंमोन बेवहाय जोंना टेलेन्टेड सिद्धार्थ बर' ब्र'आ दङ एसे मा होनोमोनलाय हिर' हिसाबै आरो हिर'इनाव दङ जोंना आब' फुजि बसुमतारी बिथाङानो खालामदोंमोन दा नोंथाङा नैबे जोंनि 2021 मायथाइयाव माबाफोर आरो माखासे गोदान प्रजेक्ट लाबावदों नामा एसे रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै खिन्थिहरदो दा 2021 मायथाइयाव गोदान प्रजेक्टआथ' दं खोथा होखानाय बायदि दङ दंनाया दा बेखौ माब्ला खालामगोन समखौ थि खालामनाय जायाखै आरो माखासे गानफोरखौबो खालामहोदों ओमफ्राय खिन्थु फिक्स जाथ'वाखै दा बुंनो हाया माला लागोन दा निउ इयारनिबो माबा नालाय दा रंजानाय फाजानायाव एसे टाइम लाथ'दों दा सिगां समनिफ्राय आरो नैबेसिमहालागै नोंथाङा मोनबेसे मिउजिक भिडिअ'आवहाय आगान होबोजेनखो बा नोंनि करिय'ग्राफनि खामानियाव ओरैनोथ' खालामनाया गोबाङानो जाबाय जानाया बिदिनो 15-20थासो जाबाय खोमा आं बारा गोसोआव गैजोबा दा बुंनो थाङोबा फार्स्टआव मोजां जानायानो जाहैबाय बादारि दं फार्स्ट बिनि सेकेन्डआव हनै लोगोफोर दं बिनिफ्राय दङमोन दाखालिसो रिसेन्टलि खालामबाय लामा सामायाव नोंथाङाबो दंखायो बिथाङाबो बेवहाय जोंना नेफु फंबाय दहाय खनलांबाय गानखौ बेनो गाना ओमफ्राय बिनिफ्राय खानाय गोजा ओमफ्राय खानाय गोजाया गेमस्रि प्रडाक्शननिफ्राय जिडि प्रडाक्शननिफ्राय दा दाखालिसो रिसेन्टलि ओंखारबावदों गाना जोबोर मोजां आदा नयननि गाना मा होनोमोनलाय गोजा गलाब प्लास्टिकनि गलाब बिबार सरि प्लास्टिकनि गलाब बिबार बे गाना जोबोर मोजां जादोंमोन दा बेवहाय रिसेन्टलि दाखालिसो खामानि मावखांदों जिडि प्रडाक्शननिफ्राय सोरबाफोर नायनो लुबैयोबा नायनो हागोन आरो जों नुबोबाय मोनथिबोबाय नोंथांनि करिय'ग्राफ खालामनाया जोबोर माने नायथाव जायो आरो एसे आनकमन जायो कनसेप्टफ्रा लोगोसेनो नोंथाङा मोजां डान्सबो खालामो जों बेखौबो नुबोबाय थादों आरो दिनैबो जोङो
लुबैगोन जोंनि नायगिरिफोरनि सिगाङाव नोंथाङा एसेब्लाबो डान्स खालामनायखौ जों लुबैयो मोननैसो स्टेप थेंक इउ जागोन दे आं दाखालिनि रिसेन्टलि थांनायखौनो सिगनेचार स्टेपखौ नोंनि सिगनेचार स्टेप बेखौहाय नोंथाङा माबाना होजागोन दे जोंहा जोंनि नैबे मिउजिक दंखायोमोन जोंहा बे जिडि प्रडाक्शननिफ्राय ओंखारनाय बे मेथाइनिनो मोनसे सिगनेचार स्टेप बे सिगनेचार स्टेपखौ बिथाङा जोंनि सिगाङाव खिथिना होगोन जोंबो हेफाजाब होगोन बिथांजों थेंक इउ लोगोसेनो गासै नायगिरिफोराबो हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामबाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दंनाय मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोंनो नुनाय मानि सेंग्राफोरखौ मुहि होबाय नोंनो नोंनि बे दावगांगां महरा दाजांगां सोलेरा दावगांगां महरा दाजांगां सोलेरा जोबोर जोबोर साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो नैबे जों 2021 मायथाइजों लोगोसे जोंनि नैबे रियेल लाइफ निउज 24 आरो रंजाली टिभिनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर थाबाय नोंथांनिसिम दा गोजोननाय थाबाय जोङो माखासे सोंथिफोर सोंबावनो लुबैदों नोंथाङा मोसानायखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन आंथ' ओरैनो आंना प्रफेसना मोसानायानोखा आं उन्दैनिफ्रायनो मोसाबोदोंमोन सोलोंनाय लाबोदोंमोन मोसानायखौ आं क्लास 5 निफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन आरोना दा क्लास 5 निफ्राय स्टार्ट खालाम मोसादाव लोगोफोरबो लोगो मोनबाय जोंना मानब बिथांबो दंखायो बेजोंबो आं एसे उनाव लोगो मोनदों मोननाया सिगां ज'बो मोसाखायो आरो बिनिफ्राय आं प्रफेसनेलि क्लासखौ लादों होनबा गुवाहाटियाव लादोंमोन आङो 1 इयारनि कर्स लादोंमोन दा बेवहाय लानानैहाय आंनो ओरैहाय जोंना बड'लेण्ड डान्स फ्ल'र होननाय मोनसे ग्रुप दङ दा बे ग्रुपआवहायनो आं एसे टिचार हिसाबैबो फोरोंबोदों डान्सखौहाय क'क्राझाराव दा बेवहाय 2015 निफ्राय जों स्टार्ट खालामदों 15-16 दासिम सोलिगासिनो दं आरोना बड'लेण्ड डान्स फ्ल'रा दा बेवहाय आं बेवनो फोरोंबोदों आरो आंबो सोलोंदोंबो आरो आं नाजाबावगोन सोलोंनो जेसेबां हायो आं नोंथांमोननि सिगाङावबो आरो लाबोबाय थागोन मोसानायखौ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम सोरबाफोर मोसानायाव गोसो गुदुं जानानै दङब्ला जोंहा डान्सनिबो टिचार बिथाङा जोङो दासो मोनथिनानै मोनबाय डान्सनिबो टिचार होननानै आरो सोरबाफोर गोसो गुदुं जाना दङब्ला बिसोरनि डान्स ग्रुपआव माने फोरोंजानो थाखाय फैनो हागोन जों बेखौबो बुंना होबाय आरो बेफोरबायदिनो जोङो दिनैनि प्रग्राम जोबजासिम आरो गासैखौबो बिथांजों मोसाफाबावगोन होननानै आसा खालामदो दोंसे मोसाबावगोन गासिबो जयै जागोन दे दा दोंसे मेथाइ होबावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय गानखौहाय दहायनिखौनो दामजागोनदां ना दहायनिखौनो होफिनबावनोसै दहायनिखौ दे फार्स्टनिफ्राय दा बेनि जोंहा प्रग्राम बे बिथांखौ साबायखर बावनायनि उनाव जोंहा प्रग्रामखौ फोजोबनायनि हाबाफारियाव फैनोसै बे प्रग्रामखौ फोजोबनो थाखाय जोंहा बिथां प्रकाश नार्जारिखौ नैबे जोंनि फैसालिसिम फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थागोन माबाखौ दामदों नांनायखौ आयौलायाखै जोंनि रिलाइभ निउजनि स्टाफफोरखौ जोङो मोसाफानो थाखाय गुरै खावलायहरबाय
आगै बागदावलायदां आयौलै सना मिथिगुलायदां नोंनि गावदां महरजों नोंनि देहा सोलेरजों बोसोर गोदानखौ समाय होदेरबाय नोंहाय पावार देग्लाय बोसोरखौ खालामदेरबावबाय नों सुपार डुपार आयौलै आगै गालिनलायदां आयौलै सना सौथुलायदां गैया गैया मोननो थाङा मोननाय नङा आगै नोंजों गोरोबनाय रावबो सिख्ला नुवा नुवा नुनो मोना मोननाय नङा आगै नोंनिख्रुइ साबसिन रावबो सिख्ला नोंखौ नुनानै देहाया जाबाय आंना हाइ प्रेसार नोंनि महराव जाबायसै मेम'रिया हें अभार नोंनि थाखायनो आङो आगै बोसोर गोदानखौ नांनाय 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 मोनथारबाय आं नांनाय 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 मोनथारबाय आं गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो लोगोसे गोदान बोसोरजों बरायनायजों लोगोसे जोंनि नैबे रिलाइभ निउज 24 आरो रंजालि टिभिनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर बावबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय दायो जोंहा जोंनि नैबे हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय बिथां प्रकाश नार्जारी बिथांखौ जोंनि नैबे जौस्रां फैसालिसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय औ खुलुमनाय थाबाय आरो नोंथांमोनखौबो गोसो गोरबोजों गोबां मोजाङैनो दैदेनलांबाय आं बिथिंनिफ्राय नाहरबाय थादों आरो लोगोसे रंजाफादों जोंहा गोबां मोजां खनगिरिफोर बेयाव फैदोंमोन आरो लोगोसे आं बिथांखौ लेंहरबावनो सानगोन बिनि सिगां आङो जोंहा आलासि माखासे दंबावो बिथांमोनखौ आङो इन्ट्रडिउस खालामनो सानगोन स' बिथांमोना जाहाथे नैबे फैसालिसिम फैयो जोंनि रिलाइभ निउज 24 चेनेलनि दिनैनि प्रग्रामावहाय माखासे आलासिफोर सिनायथि होनो दंबावो बिथांमोनखौ आं जोंनि फैसालिसिम फैनो थाखाय खावलायनाय थाबाय जोंहा आलासिफोरा फैगासिनो दङ बिथांमोनखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायगोन आरो लोगोसे गोजोननाय थाबाय जोंनि रिलाइभ निउज 24 दिनैनि बे मोनाबिलि प्रग्रामावहाय फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना फंनैसो रायजो राजानि थाखाय बुंनो हागोन ना माने देग्लायनि नैबे 2021 मायथाइनिखौ बोसोरखौ बरायनो थाखाय गिबियावनो जोङो आदा जिहुल बसुमतारीनिसिम जोंनि रिलाइभ निउज 24 नि न'खरनि जानानै आङो गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ बावहरबाय बिथांखौ गासिबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो सिनायै गैया बिथाङा सासे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जोबोर मोजां सिंगार आरो बिथाङा जोंनि रिलाइभ निउज 24 आवबो गेजेर गेजेर जोंनो नांगौ समाव गोबां मदद होबोदों बिनि थाखाय आङो आदाखौ साबायखर बावो आदाखौ गोदान बोसोरखौ रायजोफोरनिसिम मोजां हामलायनाय बावहरनायजों जोंनि रिलाइभ निउज 24 नि न'खरनि जानानै आङो गुरै खावलायहरबाय गोजोन्थों गिबियावनो आं देग्लायनि 2021 मायथाइ जेनाखि गोदान बोसोर बेहाय रिलाइभ निउज 24 आरो रंजालि टिभि चेनेलनिफ्राय आंखौ लिंहरनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरो आसा खालामो जोंनाबो नैबे रिलाइभ निउज 24 जिनाखि जोंनि दा निउज पर्टेल
सेटेलाइट चेनेल जानो नागिरदों रंजालि टिभि बेखौ रायजो राजा बिथांमोनहा थारैनो खोनाबायानो जानो हागौ आरो खोनागोन लासैनो खोनालांगोन आरो रायजो राजाफ्रा बयबो अनसायगोन होननानैबो मिजिंथियो जोंनो सिगांनिफ्रायनो जोबोद गोनांथिमोन रियेल लाइफ निउज 24 बेबायदि निउज पर्टाल बा रंजालि टिभि बायदि जोंनि सेटेलाइट चेनेल जागोन जिहेतु बेबायदि चेनेलनि थाखाय जोंनो जोबोद गोनांथिमोन माने बर'फोरनि थाखाय बा जोंनि लवार आसामनि थाखाय बियो मोनसे जोबोद गोनांथार जिनिसमोन आरो दा जोंनि न' गुदियावनो सफैनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो रायजो राजामोनहाबो बा रायजो राजा बिथांमोनहाबो बयबो मोजां मोनगोन मानो होननानै बुङोबा मोनसेल' लामा जोंनि बर' हारिमु आरो जोंनि बर'नि सावथुन मुलुग एबा जोंनि जेसेबां रिंगु दामसा जोंनि टेलेन्ट बर' हारिनि जेसेबां जोंनि टेलेन्टखौ जेन'बा बयनोबो दिन्थिनो मोनसे लामा होननाया बे जोंनि खोब गोनांमोन दा बिथां जोंनि रियेल लाइफ निउज 24 नि बिगोमा बिथां बि मुसाहारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो जोबोद बाख्नायनाय जासिहरनांगोन बिथाङा जे गावनि जेन'बा मेंनो रोङै गोसोजों जेन'बा बेबायदि जे मोनसे आखायाव लादों बेखौ जाफुंहोनो नाजानायनि थाखाय बिथांनिसिम जोबोद साबायखर बावहरनांगोन आरो बेनो थांनाय 2020 मायथाइया जेबायदि जोंनि गेजेराव गाज्रि थासारि लाबोदोंमोन गासिबोनि फारसे कर'ना लानानै 2021 मायथाइया जाहाथे बेबायदि दालाबोथों बेनो आंनिफ्राय गसाइनाव आर'ज बेनो आंनि बिबुंथि साबायखर थाबाय आदा सिंगार हिसाबैथ' मेथाइ एसे खनोब्ला मोजां जागौमोन नामा आदानि जों बयबो मिन्थिखानाय खोनाखानाय मेथाइ आङो बुंना होनो सानदों बे मेथाइखौ आदाया ससेब्लाबो जोंनि रायजोफोरनि थाखाय रोजाबना होनांगौ हायाव दं अख्राङाव दं बे मेथाइखौ आङो ससेब्लाबो रोजाबनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय गोजोन्थों खावलायनाय बायदियै ओरैनोथ' मिउजिक नांलायलायलाया ओरैनो जास्ट एसे रोजाबनानै खोनासंसै एक्सुअलि बे मेथाइया रायजो राजा बिथांमोननि थाखाय बेसेबां जेन'बा एक्सेप्टेड जादों आं मिथिया अब्लाबो हांख्रायनाय लेखा जेन'बा एसे रोजाबनानै होनोसै आरो बे मेथाइखौ थांनाय 2019 मायथाइयाव हायनामुलि 7 बे सावथुनाव लादों फैला जे बरगयारि आदाया बे सावथुनाव बिनानाव करिश्मायाबो दङ हायाव दं अख्राङाव दं गोसोआ बबेयाव दं नोंखौ लोगो मोननायनिफ्रायनो मिथिया बबेयावहाय दं थेंक इउ आदा आरो आं बिथांनिफ्रायसो इन्ट्रडिउसखौ एसे रायदाव ब्रह्म आदाखौबो जोंनि रिलाइभ निउज 24 नि चेनेलनिफ्राय गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ बावहरबाय लोगोसेनो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय आच्छा गोजोननाय जासिबाय बयनिसिमबो बे हर गेजेरावबो जेनेबा जोङो ज' बेयाव दंफैयो गोदान बोसोरखौ बरायनाय आरो रिलाइभ खौरां 24 बिथांमोना जोंखौ लेंहरनायनि थाखाय गोजोननाय बावबाय लोगोसे गोदान बोसोरनि गासै रायजो राजानिसिमबो रिलाइभ खौरां 24 निफ्राय हामलायनाय बावहरबाय आं बारा गोलाव बुंनो गोसो गैला दहायनो बुंलांजोब्बाय आरो बेखिनि बुंनानै दोनथ'नोसै गोजोननाय थाबाय थेंक इउ नोंथांमोना नोंथांमोननि सिटआवहाय मासियाव जिरायनो हासिगोन गोजोननाय थाबाय आदामोन फैनायनि थाखाय बेवहाय आरो जोंनि बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनायनि थाखाय basically special I will say that thanks to
Mr. Biswajit Musahari, who is owner of Relife News 24 channel and Rongzali TV. Rongzali TV channel ato फैगासिनो दङ satellite जानो थांगासिनो दङ नङा होमबा so बेवहाय आङो नैबे बेखौ जाय सिमांखौ नुजाहोनो माने थांखि लादोंमोन रायजो राजाफ्रा जे जोंनि बर' हारिनि गेजेराव satellite channel नांगौ नङा होमबा बै बे रायजो राजानि सिमांखौ जाफुंसारनो थाखाय बा जाफुंसारहोनो थाखाय जोंहा मिस्टार बिश्वजित मुसाहारि बिथाङा बे खामानियावहाय आवगायलांदों दा गोबां निउस चेनेल दं बर'नि गेजेरावबो पर्टेलफोर दङ दा बबे मोनसे पर्टेला बा बबे मोनसे चेनेला थाबैनो आबुङै सेटेलाइट चेनेल जाहैगोन जों बेखौ नायनानै थानोसै नङा होमबा स' बिनि गेजेराव जोंहा बेयाव करिश्मा बर' आरो लोगोसे जोंहा मानब लाभलि ब्रह्म बिथाङा बेवहाय जोंनि प्रग्रामखौ जाफुंसार होबाय मेहेरगोनां खालामबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो लोगोसे बेवहाय जेसेबांखिनि मिउजिशियान नोंथांमोनखौबो जों गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो साउन्ड अपारेटर आरो बिनि गेजेराव जोंनि नैबे लाइभ फेसबुकआव जेखिनि अपारेटर जा कम्पिउटार अपारेटर बिथांमोनखौबो गोजोननाय थाबाय जाय बिथांमोना दा बे समावहायबाबो मोनाबिलि समावबो बिथांमोना थान्दा गोजांनाय समावबाबो बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों लोगोसे जोंनि बे हांख्रायनायाव नुजाथिफैनो हानाय माखासे मानाव गेदेर आलासिफोर आरो जोंहा सिंगार आरो लोगोसे जोंनि बे रिलाइभ निउस 24 नि सिङाव थानाय बे इन्डास्ट्रिनि सिङाव थानानै खामानि मावनाय जोंहा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन स' नोंथांमोना जिखिनि सापर्ट खालामदों जिखिनि मदद खालामबाय बे चेनेलनि थाखाय थांनाय 2 डिसेम्बरनि 2020 मायथाइनिफ्राय फिउचारावबो बेबायदिनो खालामलांबाय थागोन फिउचारावबो बेबायदि मावलांनानै रायजो राजानो मोनसे गोबां बेनिफिट गोनांथि मुलाम्फा बिथांमोननो खौरां दैथायहरनो हागोन बा बिथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन जोंनि रंजालि टिभि चेनेलनिफ्राय बे सेटेलाइट जानायाव जोंखौबो सापर्ट खालामगोन जाय रायजो राजा जोंनि बर' हारिनि सुबुंफोर बिथांमोनखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थायो जाहाथे बिथांमोना जोंनि बे सिमांखौ जाफुंहोनायाव माने मदद खालामो मानो होनोब्ला बेसिकेलि भिउवार्सनि गोबां गोनांथि नायगिरिनि गोबां गोनांथि जुदि नायगिरि गैयाब्ला सेटेलाइट चेनेल जानायावबो गोबां मुस्किलनि गोनांथि बेयाव जायो आरोना स' बिनिखायनो रायजो राजाफोरखौ जों रिक्वेस्ट खालामो बिथांमोना जाहाथे जोंनि बे खामानि मावनायावहाय रिलाइभ निउस 24 चेनेल एबा रंजालि टिभि चेनेलखौ सेटेलाइट खालामनो थाखाय जिखिनि थांखि लादों बेवहाय नोंथांमोना मदद खालामो दा गोबां चेनेलफ्रा नाजागासिनो दङ पर्टेलफ्रा नाजागासिनो दङ आं लाबोगोन सेटेलाइट चेनेलखौ नैबे मोनसे लाबोगोन सेटेलाइट चेनेलखौ स' जों बेवहाय गासैखौबो जेसेबांखिनि पर्टेल दङ बेखौ जोङो सापर्ट खालामनाया जों रायजो राजानि दायथ' मानो होनबा जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो सेटेलाइट चेनेल गैया स' बिनिखायनो जोङो बयबो खौसे जानानै मोनफ्रोमबो चेनेलखौ जोङो सापर्ट खालामनांगौ आरोना देग्लायनि बे 2021 मायथाइनि दिनै 1 जानुवारियावहाय बे मोनाबिलि प्रग्रामाव रिलाइभ निउस 24 चेनेलनिफ्राय जानानै गोसो गोरबोजों बे जोबथा समायावहाय आं रायजो राजाफोरखौ आशीर्बाद बिहरनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ गड ब्लेस इउ गासै रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आरो बेखौ बुंनानै जोंनि बे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे दिनैनि बे लाइभ सेसनखौ फोजोबनाय थाबाय गोजोननाय थाबाय Thank you so much. खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो Thank you so much. Live News 24 न'खरनि जानानै फिन आरो बयनिसिमबो गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ जोङो बावहरनाय थाबाय गोजोन्थों Thank you. खुलुमबाय थाबाय Thank you. अरे बावगारबायथ' आरो